তিনি ফাইমানি কারণ হুঙ্কা হুঙ্কাই अर डेपुटेशननि बागै फाइमानि कारण हुंका हुंकाय जों 3 मास जाबत ताबुक साक जरा जोंनि बेतननि कुनु खोज खबर गैयै आबन बागै फाइमानि जों बे कक्टाइ जांखै जोंनि दाबिथ' गोबां मानो दङ आबोथ' जों प्रत्येकटी डेपुटेशनाव जों आ दाबिनो तिसाव कारण जोंनि बेतन जाहाथे 18,000 होननानै अबनो बिसेस कइरा जोंनि मेन दाबि किन्तु 18,000 तो कय ताबुक साक जरा 3 मासनि बेतन से चिनि जागो क्लाइयाखौ किन्तु जों एकदिन फन स्कुल मिस खाइमाया एखेबारे डाइरेक्टर होइते विजिटआव थांनाय आईएस विजिटआव थांनाय एखेबा डीएम विजिटआव थांनाय आबन बागै जों स्कुल मिस खाइमाया ताबुक साक जरा जों समयन दंख किन्तु परवर्ती समयाव तार माने 2 माससिनि जों बेतन माया हंकाय जों सारा खुवाइ डिस्ट्रिक्ट स्कुल मिड डे मिल अफ खाइसिनाय माने जों संयावै दंनाय आफुरबो जोंनो बेतन दियासै अबसुक जरा फानो बुथा गियासों सिनि मतो जों मुसुकनि बुथांनानै होनो जों म संगठन खाइमाया सिन म संगठन बुमु हुंकाय मिड डे मिल कर्मीनि बिसिङाव सिनि संगठन म संगठन ते बृहत्तम फन थांमनो जोंनियाखै केसो थांनाय केसो फन थांमनो जों सिनि म जुदि दाबि पुरनो निया हुंकाय जों केसो थांनाय हुंकाय अ जारा खुवाय डिस्ट्रिक्टआव जरा जोंनि मिड डे मिल कर्मी दं माने जत्त कर्मीरावनो आं मिडियानि माध्यमे आं मेसेज लिरनानै मुचुं माखाहायसे आपनि सं ताबुक साक जरा नगा असुबिदा दंदि जों जेमन खस्थ' खायमान हाय जों चिनि बहक बुंनानै बागै सिनिया जत्तनि बहक तेखिसा फानो बुंथन हिनिसे जों खस्थ' खायलाय जाव निजिनि रां गरिथि फानो खुमलाय जादा खायलाय किसा मिसा बानार सानार जों सोनामलाय जों खायलाय जाव जोंनो साहाय्य खायदि जों आमसंनो नायो आमनि सं फाइन बुकुक जुग सं बुक ताकुक संनो आं मेसेजिरो नरक जेकुनु स्कुलाव सं दंदि किन्तु सिनि हुकुलको फाइ जोंनो साहाय्य खायदि आबनो आने कयमुं एवं सानमुं आपनि सं थानि धन्यवाद।